गाबोननि प्रग्राम साजायजोबखाबाय ब्रिफिं जागोन जोंनाबो बेयावनो गाबोननि प्रग्रामनि थाखाय बेनो मेन दायसा बैयो उननिया बेयो नैबे फ्लेग साजायजोब्बाय बहुद बुरजा साननो रोङाखिसै आं बेसेबां मोनथाय गासै नेपालनि दं दार्जिलिं दं धेमाजि दं बहुद दङ गोबां ओरै भलिबल खेला जागासिनो भलिबल खेला सेकेन्ड राउन्डनो दिनैनो फाइनाल जागोन मेघालय हजाय गलाघाट बाथौ उदालगुरि दार्जिलिं धेमाजि चराइदेव जिल्ला गवालपारा जिल्ला मरिगाव क'क्राझार नलबारि बिजनी नेपाल चिरां जोंना नै जलपाइगुरि नलबारि सोनाब कार्बि आलं जिल्ला बरपेटा जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफाद दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद दुलाराय गुदि बाथौ आफाद दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफाद आलिपुरदुवार जिल्ला सोनाब बेंगल कार्बि आलं जिल्ला नयाबस्थि बांलादेश सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफाद गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफाद गुदिया दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद खासियाबारि दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद पद्मजरा दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद पंकज दख'रा दुलाराय बाथौ आफाद गसाइगाव दख'रा दुलाराय गुदिया बाथौ आफाद गुरुफेला दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद कुसुगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद थेखाबाजार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद जलेश्वरी दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद सराइबिल दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद रायमना दाइनिमारि बनगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद जोबथानायाव साननाय जायाखिसै बेसेबां जाखोमोनथाय बे फ्लेगनि आरो गोलावथार बे फ्लेग दंजोबो बाव गासिबो गोलावथार साजायजोब्बाय दिनै रेडि जाबाय भलिबल खेला जागासिनो गोलावथारलै गाबोन देखायजोबगोन जाहैबाय फुंनि समाव Nice blessing. The phone goes to Gosaigaon. 3-4. मेन्डायास नैबे पेन्डेल दिनै जोंना ब्रिफिं जागोन गाबोननि थाखाय जोंनि पुलिसफोरनिखौनो ब्रिफिं मा बिबान दं नोंहा मा बिबान दं मथा-मथि हास्लाबा नुनायखाय मावफाफैदों फ्लेग हस्टिंआव दे Phone goes to Kokrazar. 8-5. बानायनाया थिगानो जादों बानायग्राया बेनो Phone goes to Gosaigaon. मानसिया मोजांखा नालाय मोजां बानायनो रोंदों स्टाइला बे फ्लेग उरायहोगोन जायगा क'क्राझार आरो गसाइगाव मोजां गेलेदों ना नोरै ब्लुआ गसाइगाव ना नोरै ना क'क्राझार
सार्भिस दिनैनि फाइनाल नै होमबालाय मोनालायगोन कार्बि आंलंखौ नायनांगौ 12/8 डिले खालामनायनि दे फ्लेग उरायहोगोन जायगा Flag 2